No one is watching. Okay. Live. मानसिफोर फैबावथों अब्ला बुंगोन मानि थाखाय लाइभ फैदों ओके सो दंफैयो मोनसे बिराद नायनो मोजां जायगायानो जाहैबाय सूर्य पाहार गवालपारायाव दंफैयो जोङो एकदम शुट लानो फैदों बेवहाय बिराद बुरजा मानसिफोर बिथिं दङ मयना मेकअप आर्टिस्ट भेरी पपुलार आरो बिथिं दङ मडेल महरथि बर' ओमफ्राय बिथिं दङ जोंहा बयनिबो फेभरेट डिजाइनार आब' निर्माली भेरी बिजि ओमफ्राय नै आर्ट ओमफ्राय सरि आर्ट एन्ड आर्टिस्ट भेरी क्रिएटिभ नै बुकिं खालामदोस नै माबानि ब्राइडेल जुदि नांगौबा ब्राइड्समेड जादों बाट बेखौ ब्राइडआबो गानजागोन ना आब' मरथि एंगारलाय आंनिखौबो देखायदो न आब' ओके खालामजायो संगि नायलाय नै आब'नि लुकआ एसे आङो हेयारखौबो देखायनि अके नै गासै दख'नानि वर्कआ बिराद हेभि I close. Okay. नोङो ग्ल'सि खालामनांगोन ना जासिगोन लिप्सखौ गासैनिखौबो माने नङा ब्राइड्समेडनिखौ माने ब्राइडआ ग्ल'सि जाबाय तो इसने मेडल थागोन दे आं सासे नहीं ब्राइड्समेड तुम एक बार पीछे दिखा दो नहीं जोंना मानो नों इनोसेंट जाना दोङो because I'm innocent no because she's innocent नहीं आब'आ very hard working आब' गासै नै आंनि स्टाफफोरा Okay, नै केमेरामेनफोरा डेकोरेशन एसे जों मारै मारै शुट खालामो दिनै देखायदो नायना एसे गासै डेकोरेशना नै हार्ड वर्क खस्थ' जायो नायनय जों देखायलै खोलालाय नै जा खस्थ' खालायगासिनो डेक'रेट खालायगासिनो जायगायाबो जा समायना सोर फैफेरखो नैबे सूर्य पाहार मन्दिराव नुदों अर्गें नार्जारी गवालपारायाव फैदो अर्गें शुट लानो शुटनिया शुट फोजोबनांगोन मा जायगा बेयो जाबाय गवालपारा आरोना श्री सूर्य पाहार तो नै दिनै जोंनि लकेशना मोनसे शुटनि थाखाय जोबोद हार्ड वर्क खालामनो लागा जायो आरोना औ गोलैबायब्रा मा जादों आबा आंनि गैला नामा इस
Mahorti uthon nga bono. The beautiful nudang abo sona na. Thank you. Mahorti. Tumko hello bola koi. Hello Mahorti. Behind the scene na mari guys mune autorine photo video berat ane aram se jana be ni gita kosto na tar gozani kai dinga Yes. moine rohnya ni kai mo jani de Ko hatin fry. abo nirmalia ko gozani kai de bai be ferke बहुत सिगां निफ्रायनो Yes. खस्थ' खालाम बानायदों दख'नाफोरखौ मोनसे शुटनि थाखाय बेसे प्रिपेरेसन नांगौ नायदो Nayawa. Dasimbo clear jayakai. दख'नाफोरखौ एसे देखायदो Yes. क्लोज एकदम नै जायफ्रा येल्लो कालारखौ गाननानै मोजां मोनो ब्राइड्सफोराथ' येल्लो गानोना बिराद आब' थ' नै बेनि थाखायनो ब्लाउजाबो जा हेभि ओमफ्राय नै जा मोजां रियेलाव साबसिन कालारा ओमफ्राय आरो नैबेथ' जा मोजांखा नै फट'सआवबो नुबावगोन आंनि जोबोद मोजां नुदों ड्रेसखौ आंहा बुक खालामखाबाय नै आंहा बेखौ बुक खालामखाबाय नोंथांमोननोबो नांगौबा बुक खालामहरदो थाब नैबे कालारखौ आं बुक खालामखाबाय गांसे बानायनो होखाबाय आब'खौ जायफोरा बिदि कालार गाननानै फसायो थाब I am from Gwalpara district Niranjan Hazwari Niranjan, it's very beautiful. This place is very beautiful. Chalo start karo. Time nahi hai. Namoy na to chila. Hello. Okay, aba. Lemba. Okay. Songgi, ang nang kamani ni. Nay abo heli ni mobile ko live jaga sino na nay ang video ka. Ini friend lan si? Kate pula. Icha kachao. Lower ka na din. Ang sabi ni. Bolo. Yan din lang yun. আমার ক্যামেরা ইতিহাতে গেছি না बहुत उछिए गन के ना जाएगा से Abohil na kesta rai na abohil ne busy. Say hello Mahorti from my side because I love her. Okay. Bag to ghusai dia. Nang thadu nama dokhonaya.